हेलो लोगोफोर लाइमोन लाइजाम युट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ जोर बरायनाय थाबाय। मोदी सरकारनि स्लोगान एक देश एक रेशन कार्डनि गेजेरजों दा हादरनि मोनफ्रोम रायजोनि रेशन कार्डखौनो मोनसे खालामनो थांगासिनो दङ। बेखायनो जायफोरा पुराना सिगांनिफ्राय रेशन कार्ड दंखायो आरो जायफोरानो गोदानै एप्लाइ खालामनाय, जुदि नोंथांमोना रेशन कार्ड मोनाखै एबा NFSA नाम्बार, कार्ड डिटेल्स बायदिफोर नायनायनि राहाखौ सरकारा दा जोबोर गोरलै खालामनानै होबाय। जुदि सोरनिबा रेशन कार्ड गोमानानै दंब्ला बेखौबो दा बेनि नाम्बारखौ गोरलैनो अनलाइनाव नोंथांमोना चेक खालामनो हासिगोन आरो बेनि अनगायैबो रेशन कार्डनि आरसि नाम्बार, नखर परियालनि साबेसे सोद्रोमा दं, बेफोर गासैखौबो नोंथांमोना गोरलैयैनो नायनो हासिगोन। स' बेफोर गासैखौबो आं नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होगोन। थ' बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिमल' नायलांदो। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनोब्ला डिसलाइक आरो गोदानै नायग्राफ्रा गोख्रैनो साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना मिथिगौ नोंथांनि आखायाव थानाय APL, BPL, AY, निउ बायदि कार्डफोराव थारैनो मोनसे आइडि नाम्बार थायो आरो बे नाम्बारा रेजिस्टार जानानै दं NFSA अर्थात नेशनेल फुड सिकिउरिटि एक्टजों। स' बेखायनो जायफोरा एप्लाइ खालामनाय समाव डाटा हरो बेयो रेजिस्टार जानानै थायो NFSA नि आखायाव। बेबायदिनो नोंथांनि रेशन कार्डआ ओंखारनानै फैयो। सिगाङाव नोंथांमोना गांसे रेशन कार्ड बुक मोनदोंमोन, नाथाय आथिखालाव डिजिटेल रेशन कार्ड जानो थांगासिनो दङ। बेखायनो दा नोंथांनि गासै डाटाया अनलाइन लिस्ट जानानै थायो आरो बे अनलाइनाव थिसननाय नम्बर परियाल मथे बै सुबुंनिसिम माइरं, केर'सिन, दालि एबा सिनि बायदिफोरखौ होनाय जायो। माब्लाबा ओरैबायदिबो नुनो मोनो नोंथांनि रेशन कार्डआव नखर सोद्रोमा लिरनाय थायो 7, नाथाय अनलाइन लिस्टआव थायो 3। बिदिबो जानो हागौ। अब्ला नोंथांमोना माइरं एबा दालिखौ अनलाइननि लिस्ट मथेनो नोंथांमोना मोननो हागोन। थ' बिदिब्ला माबोरै बे लिस्टखौ गोरलैयैनो नायनो हागोन, फैदो बिदिब्ला नायदो। नोंथांमोना जुदि बे लिस्टखौ नायनो नागिरोब्ला नोंथांमोना जायखिजाया मोनसे ब्राउजाराव थांनानै नोंथांमोना बेवहाय सार्च खालामनानै बेवहाय नोंथांमोना टाइप खालामनानै होब्लानो जाबाय NFSC आसाम। बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै होब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन नैबायदि बेवहाय नोंथांमोना गिबियावनो नुनो मोनदों बेवहाय सेलेक्ट स्टेट दङ। बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन नैबायदि पेज खेवनानै फैगोन। थ' बिदिब्ला दानिया नोंथांमोना बेवहाय गासैखौबो एन्टार खालामनानै हो। सिगाङाव दङ स्टेटखौ सेलेक्ट खालामनो होदों नोंथांमोना बेवहाय बबे स्टेटखौ नायगोन नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय सेलेक्ट डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टखौ नायगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय गावबा डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनानै लाब्लानो जाबाय। डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन सेलेक्ट तालुका। बेवहाय नोंथांमोना नोंथांनि जिथु तालुका दङ बेखौ नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै हो। तालुकाखौ सेलेक्ट खालामनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन नोंथांनि एरियायाव जिथु जा गलादार दङ, अर्थात जा दखाननिफ्राय नोंथांमोना रेशनखौ लायो नोंथांमोना बेखौ बेवहाय नोंथांमोना सार्च खालामनानै लानो हागोन, गावबा गावनो बेवहाय सेलेक्ट खालामनानै होगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों सेलेक्ट अल जानानै दङ, नोंथांमोना बेखौ बोखारनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय दानिया नोंथांमोना बेखौ नोंथांनि बबे दखाननिफ्राय नोंथांमोना रेशनखौ लायो नोंथांमोना बेवहाय गासैबो दखाननि बेवहाय दंजोबो। नोंथांमोना बेखौ नागिरनानै सेलेक्ट खालामनानै लाब्लानो जाबाय। स' बिदिब्ला आं जायखिजाया मोनसे बेवहाय एन्टार खालामनानै होबाय। बेनिफ्राय नोंथांमोना नैबायदि राइट साइडआव नुनो मोनदों भिउ रिपर्ट। बेवहाय नोंथांमोना भिउ रिपर्टआव थुनायनि उनाव नैबायदि पेज खेवनानै फैगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय गासै डिटेल्सखौ नुनो मोनगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय जुम खालामनानै नायोब्ला बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहाय लिरनाय दङ रिपर्ट शयिं FPS वाइज रेशन कार्ड डिटेल्स। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय गासैखौबो डिटेल्सआव नायनो मोनगोन। नोंथांमोना बेवहाय नायब्लानो जाबाय। सार्कोल जाबाय, बेवहाय गावबा गाव साब डिभिजन ओंखारनानै फैगोन, बेनिफ्राय सार्कोल ओंखारनानै फैगोन। थ' दानिया नोंथांमोना नायदो बिथिंजाय लेफ्ट साइडआव दङ FPS नेम। बेवहाय दानिया जाय गलादारनिफ्राय नोंथांमोना रेशनखौ लायो बे गलादारनि मुङा बेवहाय ओंखारनानै फैदों, लोगोसे आइडि नाम्बार। बेनिफ्राय नोंथांमोना दानि बेवहाय नेम अफ बेयाव सिरियेल नाम्बार दङ। बेनिफ्राय OF अर्थात हेड अफ फेमिलि। बेवहाय जाय बिथांनि रेशन कार्डआ जाय बिथांनि नामाव दङ बे जाबाय बिथांनि नाम। बेनिफ्राय नोंथांमोना NFSA नाम्बार, दानिया नोंथांनि जिथु रेशन कार्डनि आइडि नाम्बार बेवहाय होखानाय दङ। बेनिफ्राय जिथु आरसि नाम्बार, नोंथांनि रेशन कार्डआ NFSA नि बबे रेजिस्टार नाम्बाराव बेवहाय रेजिस्टार जानानै दङ नोंथांमोना बे आइडि नाम्बारखौ बेवहाय नुनो मोनगोन। बेनिफ्राय बेवहाय जेन्डार दङ, गासै रेशन कार्ड हल्डारानो फिमेल जाखायो। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय गासैखौबो फिमेलाव नुगोन। बेनिफ्राय नाम्बार अफ मेम्बार्स, दानिया नोंथांनि फेमिलियाव बेसेबां, दानिया नोंथांनि रेशन कार्डआव साबेसे फेमिलि मेम्बार्सआ बेवहाय रेजिस्टार जानानै दङ नोंथांमोना बेवहाय गावबा गाव नायनो हागोन। सोरनियावबा 4 दङ, सोरनियावबा 3 दङ, सोरनियावबा बिदिनो 1 थानो हागौ, सोरनियावबा 5 थानो हागौ, सोरनियावबा जेसेबां नोंथांनि परियाल दङ बेवहाय नोंथांमोना गासैखौबो डिटेल्सआव नायनानै लानो हागोन। थ' बिनिफ्राय दानिया बेवहाय कार्ड टाइप, नोंथांनि कार्डआ मा टाइपनि। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायनानै लादों। बेवहाय नोंथां जायनिया BPL ओंखारगोन, जायनिया निउ ओंखारगोन, जायनिया MMASY बे ओंखारगोन, बेनिफ्राय जायनिया APL। स' बिदिब्ला जाय जेरै कार्ड दङ नोंथांमोना बेवहाय गासैबो डिटेल्सखौ बेवहाय नोंथांमोना मिथिनानै लानो हागोन। दानिया भिलेज नेमा जाबाय जानायगाव, बेयाव ओंखारनाय मथे। थ' बिदिब्ला नोंथाङा जुदि नोंथांनि एरियाखौ नायोब्ला नोंथांनि गामिया बेवहाय ओंखारनानै फैगोन। बेनिफ्राय रिमार्क्सआव जेबो गैया। बेनिफ्राय जिथु RC साब डिभिजन नोंथांमोना बबेयाव रेजिस्टार खालामदोंमोन बेवहाय ओंखारनानै फैगोन। बेनिफ्राय जिथु RC तहसिल नोंथांमोना बबे तहसिलनि आन्दाराव बेखौ रेजिस्टार खालामदोंमोन बे गासैबो बिदि डिटेल्सआव ओंखारनानै फैगोन।
स' बिदिब्ला दानिया नोंथांमोनाबो बेखौ गावनि गासै डिटेल्सखौ बेवहाय नोंथांमोना दिहुननानै लानो हागोन बेबायदिनो। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानो आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानांगौ। जुदि मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो नोंथांनि लोगो लेवा न'खर बाय बाहागिनो नोंथाङा जेसेबां हायो बे भिडिअखौ शेयार खालामदो।